नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोनाबिलिजों लोगोसे नोंथांमोननिसिम माखासे गोनां खौरां मोननैसो लाबोनानै होफैदों। दा बेहाय खालि गोनांथारखौल' नोंथांमोननि थाखाय जथायनानै होनाय जादों। दा बे गोनांथारफोरा मा नोंथांमोनहा नायनानै मिथिनो मोनगोन। फैदोलों थांनायनि सिगाङाव नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा शेयार खालामना होनो हानाय जागोन। फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा गाबोननिफ्राय खारगोन रेलनि सम आरो जायगा हठात टाइमिं स्पेसियेल ट्रेन गाबोन हठात 12 जेनाखि बे मेनिफ्राय खारनो गोनां ट्रेनफोरनि टाइम टेबोल आरो बबे जायगासिम सौहैगोन बबे गारिया बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे चार्ट हगारनानै होबाय। दा बे चार्टखौ नोंथांमोनहा स्क्रिनशट खालामनानै गोसोबादि नोंथांनि सुबिदा बादि नायना लानो हानाय जागोन। मोनफ्रोमखौबो फारि मोनफा दिन्थियोब्ला जोबोद गोलावद्राय जागोन आरो नोंथांमोनहा जुदि बे पेजखौ स्क्रिनशट खालामनानै सिनायाखैब्ला नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव लिंक दंखायो नोंथांमोननि थाखाय। डिसक्रिप्शननि लिंकजों थांनानै नोंथाङा बेनि अरिजिनेल पेजखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लाहैनो हानाय जागोन। डिसक्रिप्शनाव लिंक दङ। दा बेनिफ्राय नैथियाव नुनो मोनगोन आसाम स्टेट ट्रान्सपर्ट कर्परेसन हठात ASTC जोंनि आसामनि जानाखि सरकारनि हेफाजाब मोननाय बास सार्भिस। दा बे बास सार्भिसनि हेल्पलाइन नाम्बार ओंखारदों। दा बे हेल्पलाइन नाम्बारा जाहैगोन नोंथाङा दा आसामनि बबेबा जिल्लाफोराव दंहैयोब्ला गुबुन दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जिल्लासिम थांनो गोसो जादोंब्ला नोंथांमोनहा जुदि दावबायनो सानदोंब्ला आरो नोंथाङा दावबायनो साननानै नोंथांमोनहा गारिनि जिहेथु प्राइभेट गारिया एभेलेबल नङा। दा बेनि थाखायनो ASTCनि गासै खौरांफोरखौ डिटेल्स लानो थाखाय हेल्पलाइन नाम्बार मोनगोन होननानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनाय जादों। दा बे खौराङा आंनि बुंनाय नङा। नोंथांमोनहा नुनो मोनगोन newslive.tv.com निफ्राय बेखौ लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनाय जादों। डिसक्रिप्शनाव लिंक दङ। गासै डिटेल्स नोंथांमोना आर्टिकेल फरायनानै बुजिनो हासिननाय जागोन जुदि नोंथाङा गोसो जायो। दा बिनि अनगायैबो नोंथांमोनहा ASTCनि सार्भिसनि माखासे वेबसाइट दंखायो। दा बेयावबो नोंथांमोनहा सार्च खालामनानै बिनि गेजेरजों नायनानै लानो हानाय जागोन। दा बिनि उनावहाय नुनो मोनगोन आसामनि कर'ना भाइरासनि थासारि। आसामाव जेनाखि COVID-19नि थासारि दा बियो मिनिटनि गेजेरावनो सोलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि पेजनिफ्राय नोंथांमोननि थाखाय दिन्थिनानै होदों। गिबियावनो बुंनानै होखादों बावैसो सिगाङाव नोंथांमोननि थाखाय मोनसे स्क्रिनशट खालामनानै टुइटाराव हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि नाम लानानै गुबुन मोनसे फेक निउस एलार्ट खालामदोंमोन। दा बेयो नङा। बेखौ नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। बिथाङा गावनो नङा होननानै नटिफाइ खालामनानै होबाय। बिनि अनगायैबो दानिया अरिजिनेला जाहैगोन 2 गोदान मोनदेरनाय जादों मरिगाव आरो गुवाहाटीयाव होनदों। दा बेजों गासै 29 एक्टिभमोन। नाथाय बावैसो सम बिनि उनावहायनो बाहाय नोंथांमोननि सिगाङाव दासो दिन्थिनानै होनाय जादों। 6 मिनिटल' सिगांमोन। आं दा नोंथांमोननि थाखाय केपचार खालामनायनि सिगां दा बेयावहाय बङाइगावनिफ्राय मोननाय गासै 7 पेसेन्टआ डिसचार्ज जाबाय होनदों। दा बेनिफ्राय टटेल दा प्रेजेन्ट एक्टिभ केस जानाया 23 दङ आरो बिनिफ्राय गासै जाजोबनाया आसामनि बेलायाव 64 सामोन। दा बे ओमफ्राय थैनायनि थांनाया 2 जाहैबाय। दा बिनि उनावहाय बुंनो हाया जोङो गाबोन बा दायो सानदिसे उननि समावनो सोलायफिनगोन। नाथाय नोंथांमोनहा भिडिअखौ दासो हगारबाय। आं दानो हगारखाबाय। दा बे हगारनायखौ लानानै नोंथांमोनहा कमेन्टआव एथ' जाबाय होननानै नोंथांमोनहा साननो नाङा। टाइमखौ नायबानो जाबाय। नोंथांमोनहा जेखिजाया नोंथांमोनखौ बेखौ बुंहरखानाय थाहैबाय। दा बिनि अनगायैबो खौराङा बेखिनियानोमोन। गुबुन खौरां नायनो थाखाय डिसक्रिप्शनाव लिंक दं। गोबांथार नोंथाङा हाबनानै नायनो हानाय जागोन आरो गुबुनफोरनो फोरमायनानै होनो हानाय जागोन। एसेनोसै चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।